रसमा ससियेल मिडियानो रसमानि भिडिअजों बुंफबजोब्बाय नङा होमबा रायजोफोर। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे गोदान भिडिअआव बरायहरनाय थालायबाय। दा ससियेल मिडिया खेवबानो रसमानि भिडिअफोरखौल' नुसै नङा होमबा रायजोफोर। नाथाय मा गोनांथि जे बिथाङा दाय मावदों साजाखौ मोननांगौ, मोनथों दे। मोननै न'खरजों सावरायलायनायनि गेजेरजों बा मोननै गामिजों सावरायलायनायनि गेजेरजों जा साजा मोननांगौ मोनबाय दे। सेन्देलनि माला गानहोबाय, बुनांगौ बुबाय। नाथाय ससियेल मिडियायाव खेबनानै हगारनांगौनि दिनै मा गोनांथि? मोनसे संसार जानायाव बेले बेजे जानानैसो दिनै बेफोरबायदि साजा मोनदों बिथाङा। रसमा टाइटेला मा आं बेखौ मिथिबावला। जिखुनु रसमा होनबानो नोंथां साफ्रोम रायजो राजाफ्रा मिथिखायो। दिनै ससियेल मिडियायावनो बिथाङा भाइरेल जाखाबाय, गावनि मुंजोंनो रावबो सिनाय गैखाला। बिथाङा सिगांनिफ्रायनो भिडिअ क्रिएटारखाबो, गोबां भिडिअ आगारबोबाय, बेखौ रावबो सिनाय गैखाया। आरो जावले जावले बिथांनि सायाव कन्टेन्ट लाबोनानै माखासे चेनेलफ्रा हगारगासिनो सिगांनिफ्रायनो रिपिटनो। दिनै बेफोरबायदि मोननांगौ साजाखौ बिथाङा मोनबाय। आरोबाव बिनि सायाव भिडिअ खालामनानै आरो दिनै फुरा भाइरेल खालामबावबाय आरो जे सासे बर'नि बिराद हारिनि मोजां खामानि मावदों बेफोरबायदि आरोना। दिनै जौगानाय हारिनि जौगानाय माखासे हारिफोरनियाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ न'खर संसार जानायाव साजा मोननाय, न'खर संसारनि सायाव बेले बेजे जानायनि सायाव, गावस्रालायनायनि सायाव बिदि साजा मोननाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गुबुन हारिफोरनिखौ नुनो मोना। जोंनि नैबे ट्राइबेलफोरनिखौल' नुयो। ट्राइबेलनि गेजेराव नैबे जोंनि बर'फोरनिखौल' बांसिन नुनो मोनो, नंगौना नङा? दिनै मुगैजाथाव जे मोनसे न'खराव जायहा कम्फर्टेबल नङा, गोजोननायानो गैला जे न'खराव, बे न'खरखौ गारनानै खारखाथारबाय, गोजोननायानो गैखाला। बे हिसाबै साजा मोननांगौ होननानै गोदोनि समनि जे नेम निथिफोर, सेन्देलनि माला गानहोनाय, बुनाय सोनाय, बिदिनो नाना नाथा गोदोनिफ्राय जे सोलिबोबाय थानाय, बेफोरबायदिखौनो गोसोखांफिन बेफोरबायदि साजा होयोब्ला दिनै आरो ससियेल मिडियायाव साजा होनायफोरखौ बिदि देखायोब्ला गुबुन हारिफोरजों मुगैजानाय आरो मिनिजानायनि अनगा जेबो गैया, आं बेखौसो नुहुरदों आरोखि। दा बेखौ साननानैनो आं बे भिडिअखौ लाबोदों आरोखि। जे साजा होनांगौ होदो, होखाबायानो, आरो मानो दरखारबाव जे ससियेल मिडियायाव भिडिअ खालामनानै हगारनांगौ? दिनै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि भिडिअ खालामनानै हगारदों, जायफ्रा हगारदों बेखौ बिराद मोजां जादों सानदों, जे बिनि सायाव साजा होदों बायदि सानदों। नाथाय गावनि हारिखौनो जे मोनसे मुगैथाव देखायनानै लादों। सासे हिन्जाव मानसिया मोनसे न'खराव गोजोननाय गैयैखाय खारबाय, खारनायनि थाखाय बेखौ मोनसे साजा होनांगौ हिसाबै सेन्देलनि माला गानहोबाय, बुबाय, बेखौ भिडिअ खालामबाय। दा गुबुन हारिफ्रा नुयोबा मा बुंगोन? दिनैसिमबो गोदोनि जुगानो दं बे बर' हारिनि गेजेराव। मुगैथाव खारसि बिसि सासे हिन्जावखौ सेन्देल माला गानहोनानै बुबाय, साजा होबाय। बेफोरबायदि गुबुन हारिफ्रा मुगैगोन बा सोंखारिगोन जे बर' हारियाव बेफोरबायदि दिनैसिमबो मुगैजाथाव नेमखान्थिफ्रा दङ होननानै गुबुन हारिफ्रा मुगैगोन नङा होमबा रायजोफोर? आंनि बायदिबा जे साजा मोननांगौ मोनथों। गोदोनि आदबजों होयो ना दानि आदबजों होयो, साजाखौ होनांगौ होमोन। खिन्थु मोननै न'खरजों, मोननै गामिजों सावरायलायनायनि गेजेराव जे जायगायाव खालामदों स्रोद सार खालामनांगौमोन। बे बाथ्राखौ ससियेल मिडियायाव लाबोनाङामोन आरोखि आंनि बायदिबा। गुबुनफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ लाबोदों जानांगौ बिनि सायाव। आं खिन्थु नैबे भिडिअखौ लाबाय आरोखि बे स्टाइलै। गाज्रि मोननो नाङा, बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय।